खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माइनाव खाख्लारि चेनेलाव फिन बरायबाय थ' दिनै थांलाय गोनां टेलिसाल मोसानायनि जोंहा प्रेक्टिस सोलिगासिनो नालाय मालाय भिडिअ होनाय दर' थ' जोंहा प्रेक्टिस सोलिगासिनो नालाय मोसानायनि ओंखायनो आं दिनै टेलिसाल थांनो ओंखारबाय ओमफ्राय मिटिंनि थाखाय मा मा प्रिपारेसन सोलिगासिनो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन दिनैहाय अबेथिं बादा अबेथिं डेलिगेट अबेयाव मेन स्टेज थ' गेटफोराबो बानायफ्रामगासिनो थ' नोंथांमोननो आं दिनै देखायलांगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो गोदानफ्रा साबस्क्राइब खालाम फैबाय ओमफ्राय उनट्राखौ पिकआप खालामबाय ओमफ्राय जोंहा आदा नङाबा बाबा सानफ्रामबो दोनहैयो आरो फैयो आरो लायनांगौ समाव लायो थ' ओरैबायदि जों डाबलिं खस्थ'यै थाङो उपाय गैया आरो स्कुटिथ' गैयाना मार्केटआ जोंहा मार्केट फैदो नायनोसै मार्केटआव मा मा दङ मा मा बानायदों मा मा बानायाखै ओरैनिफ्राय गेटआ हाबबोबाय जोंहा अन्थाइया सिगां देखायगोन र' नोंथांमोननो ओरैजाय गासिबो मार्केट जागोन ओरै बानायदों दालां लङा दङ नालाय बेयाव दालां मोननै बानायना होबाय ओरैबायदि मोजां नुखाबाय दा नै जोङो दा एक्जिबिसन जेराव जागोन बेयाव हाबफैबाय अन्थाजों आंजों ओमफ्राय जोंहा एक्जिबिसन जेराव जायो बेवहाय बिराद गिदिर दंफां फांसे दङ ओमफ्राय नै नुहुरखादों जानांगौ बेवहाय आब' फारिजाजों आरो बिथांनि स्टुडेन्ट मा बानायगासिनो आर्ट्स बानायगासिनो नोंथांमोननो आं देखायगोन आब' फारिजाया मा आखिगासिनो आं नोंथांमोननो मोनसे देखायनो फै ओरै दङ जिबौ मोजां देखाय अन्था जिबौ ओरैबायदि गाब होनो हानायाबो मामुलि नामा ना नोंथांमोना फैबाथाय आरो फट' खेबनो दाबाव दे आरो देखायगासिनो आं बिराद इन्टारेस्टिं माखासे बुस्थु दङ अक्ट'पासबो दङ फैदो ओरै दङ सेसा अ माय गड इखौ फट'खौसो मोजां नुयोना मा बुस्थु बे इयो मैदेर औ बिलाइ बे सुन्दाय हाथाय बियो पुरा बडिया ओरैनो मोनसे दंफांनि रोदा हाबबोनाय जेराव बेयाव मासे मैदेर आखिनाया मा मुलि खोथा नामा आयौ बेबो मासे मैदेरबा बेवहाय रोदायाव मासे मैदेर ओरै रोदा गोलाव गिदिर नालाय बेयावबो मासे मैदेर मावनाय जाय गिदिर मोनसे अक्ट'पास आंखौ जासिगोन आयौ गिनाया मोजां बाराबा ओरैबायदि रियेल गाब होदोंना बेसेबा गिदिर अक्ट'पास गाइस फैनानै आरो फट' लानो दाबाव खालि बांद्राय खाथियाव थानाङा बोरैबा आखाइजों ओरै बेरायनो लाबाना जों जे उन्दैयावहाय नुबाथाय थु आंनि थैया गोखा जा होननाय मासे एम्फौ दंमोन ना बिराद माने थैखौ सोबोयो होनोमोन ना बेबायदि एम्फौ मासे आखिदों आब'आ ओरै नायफैदो थै सोबग्रा एम्फौखौ मा होनोलाय आबौ फारिया सिलरा सिलरा नङा मा होनो ओइ थै सोबग्रा एम्फौखौ मा होनोलाय लामा खान्दाय बे जाहैबाय लामा खान्दाय नोंथांमोननो गासैखौबो मोनफा मोनफा देखायलांसै मोनसे सिनेमेटिक भिडिअ टाइपनि इसे लानानै नामा आं मोनबैसे देखायबाय थागोन ना नोंथांमोना नायदो खावैना नामा पेंगुइन नामा जाम्बि
तो गाइस बे नानि नामखौ मा होनोमोनलाय आंनि साननाय मथेबा डलफिन ओमफ्राय अनिताया होनदों पेंगुइन आं हालासो बे पेंगुइननो अबे एंगोलनिफ्राय पेंगुइन नुखो बे नाखौ ओमफ्राय बे मा ना बेखौ खावै ना बायदि मोनबाय आङो नोंथांमोना कमेन्टआव खोन्था बेयो मा ना आरो बेयो मा ना आरो बेखौबो खोन्थादो बेबो मा ना अन्था नोंनि थाखाय बे मा ना मिरका आं हालाहाय नोंखौ मा ना बेनो मिरका ना नोंथांमोना कमेन्टआव खोन्थादो बेयो मा ना अनितानि थाखाय मिरका आंथ' बेखौ जेबो मिथिला मा नाथाय नोंथांमोना कमेन्टआव खोन्था नोंथांमोना एसे सिनायदोंबा नाखौ आरो बेखौ सिनायदोंना बेयो जाहैबाय गोलेर थांलाय गोलेरनि लान्जायाव हमहैलाय थ' नोंथांमोना बे दालांजों थांनानै डाइरेक्ट बेयाव मोनगोन नै बे मोनसे हाफाव बायदि बिराद गोजौ हा बेयाव गासैबो ना आखिदों गोलेर आखिदों आबो फारिजाया ओरै खाम आखिगासिनो आरो आरनाय बानायगासिनो थ' नोंथांमोननो देखायनो आं बिथाङा आरो मा मा बानायबावगोन बिथांनि स्टुडेन्ट बेवहाय जेखाइ आरो खबाइ आखिगासिनो फाइटि ओइ ओरै बानायगासिनो जेखाइ खबाइ बिनि सायाव बानायदों जोंहा बर' सिख्ला सेल्फि फट'खौ नायनानै बानायदोंखाय एसे उल्था जादोंनो उनावहाय थिग खालामफिनगोन बेखौ फैसे आब'आ बानायगासिनो ओरै जेखाम सानबेसेखौ बानायनाया जों 7 तारिखनिफ्राय बानायदों 7 तारिखनिफ्राय सानबेसेखौ जायखिजाया मागोआव सानथाम सुटि लाबाय आरो 7 तारिखनिफ्राय मागोआव सानथाम सुटि लाबाय ओमफ्राय दायो नांफिनगासिनो नैबे खालि बियो आरनाय बानायगोन दा बेखौ आरनाय बानायबावगोन नोंथांमोना फैनानै एखेबारे नायनो दाबावथार एक्जिबिसनाव हाबनानै बे दंफां गिदिराव मा मा आखिदों नोंथांमोना फट' लानो दाबावथार दे आरो मा मा बानायबावगोन आब' माने दंफांखौ नायनानैसो सानना लाग्रोनांगौ सानै बानायदों आरो बेसेबां हायो रोदा हाबनायखौ नायनानै ना ओंखारनायखौ नायनानैहाय माबे सावगारिया गोरोबगोन बेखौ आखियो जों दासिमहाय मा मा आखिनाय जाखो बे जिराफ गामसा आरनाय बेखौ गोदोनि फिनिसिं खालामगोन ओमफ्राय खाम ओमफ्राय जेखाइ खबाइ ओमफ्राय मानसि मोसानाय ओमफ्राय बैथिं आरो दंबावो मोनसे आरो फारसेथिं जिब जुनार दं नाफोर फारसेयाव जिब जुनार फारसेयाव कालसारनि बर' कालसारनिहाय आरो हारिनि जेनेबा गासिबो गामसा खाम आर'नाइ आरो ओरैहाय मोसानाय सावगारि आरो जेखाइ खबाइ बारा जाखाबायमोन नायो आखिफिनदोंना माने दंफाङा गावस्रायो नालाय रोदाया अखा हानानै गाज्रि जादों दिनै हराव अखा हादोंमोन दा आं पात्ता गैया ओं आब'नि स्टुडेन्ट बियो आब'हाय माने गोजौ गाखोनो हायाना दख'ना गाननानै ओंखायनो स्टुडेन्ट सासे लाफाबाय हेल्पनि थाखाय आरो बिराद गोबाव लागोन ना खस्थ' ना रंनि खामानिया मामुलि खर' नांगोन ना बेयावबो मामुलि आइडिया नांगोन ना अबे कालारखौ होनो अबे गाबा जागोन अबेनिफ्राय अबेसिम बोलांनांगोन नामा जोंथ' रोंखाया नों उदायो ना आं हाला बेखौ रोंजोबखाबावनो दासिम सानैजोंनो आखिदोंना आरो सोरबा फैबावगोन आब' गाबोन सासे फैबावगोन साथाम माने ना टटेल साननै फैबाय ओं अब्लाबो नोंथ' बांसिन बानायगासिनो ना आब'आ आखिबाय थादो जोंहा एसे बेरायहैनोसै आरो प्रेक्टिसखौ लाहैनोसै जोङो मोसानायनि थ' जोङो एक्सिबिसननिखौ नायखांबाय दायो नोंथांमोननो देखायगोन आङो जोंहा डेलिगेट जानाय आरो ओंखाम जानाय हल आरो मेन स्टेजखौ देखायगोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो दे ना मा होनो सानैजों दिनै एडभान्स फैनानै प्रेक्टिसाव थाङालासिनो प्रेक्टिसा जाथ'वाखै नालाय एडभान्स फैनानै सानैजों एकदम बेरायगासिनो नोंथांमोननो देखायनो थाखाय नोंथांमोना फैनानै आन्दायनाङा आरो जेराव मार्केट बेयो ओरै थाबाय आरो ओरै लामानि ओरै बारहैनानै गासिबो मेन स्टेजफोरा गासिबो दंजोबो नोंथांमोननो आं देखायगासिनो र' थांगासिनो लामानि ओरै बारबोनानै ओरैजाय दङ जोंहा जेराव मेन गेट ओरै स्टेजफोरा जोंहा आबौ ओरै आदामोनहा কি खामानि सोलियासे खोन्थाबाय करबि जिरायनो मोनलायाखै खोमा जोंहा जेराव जोंहा आनसलिकनि बे आनसलिकनि दा आनसलिकनि बेयाव
बेयाव फिरफिला गिदिरगोन नालाय बेयाव बानायगासिनो जोंहा आनसलिकनिनो नावथिफोरा फिसा जानाय फुंखा फंबाय सुनो लागासिनो लामुरा ना माखो माखासे लाखोमा जोब्बाय माखासे खाखोमा जोब्बाय मोखांखौ बोरै नै फिरफिला बिरनो थाखाय आनसलिकनि बेवहाय फुंखा फंबाय समेना फंबाय अब्लाबो आंखौ नानै लिङो ओंखायनो आं बेखौ आदा लिङो आदा उन्दै ना लागायगासिनो नै ओरै जोंहा आनसलिकनि अफिस आरो बेयो जोंनि डिस्ट्रिक्टनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि अफिसनि ओरै सिंजों हाबबोनानै ओरैहाय जागोन डेलिगेट जेराव मिथिं ओरैहाय बेनि खाथियावनो ओरैजाय डेलिगेट आलासि बिथांमोनहा डेलिगेटआव फैनाय आलासि बिथांमोनहा बेयाव थानो थाखाय जायगा बानायदों डेलिगेट हलनि साइडआवहाय आरो बेजों लोगोसे बे लामाजों थाङो ओंखाम जाग्रा नोंथांमोन देखायगासिनो आं माबायदि दलहा जोंनि बे हाया अफिसनि सिंजों हाबनानै जोंहा ओरै डेलिगेट हलनिफ्राय ओरै गाहायावहाय ओंखाम जाहोग्राया नै ओरै गाहायाव पुरा ओरैबायदि गोथौहा नै ओरैजायहाय ओरै गाहायनिफ्राय ओंखारबोनानै नै ओंखाम जाहोग्राया ओरैजाय दे नायनो लाखादो नोंथांमोना जुदि मिटिङाव फैयोबा उनावहाय आन्दायनाङा आंनि भिडिअ'आव पुरा नायजोबना लाखादो नै ओरैजाय ओरै बाहार थांग्राफ्रा ओरैजाय नै ओंखाम जाग्रानि हरैहाय नोंथांमोना डेलिगेट हल नायबाय ओंखाम जाग्रा नायबाय आरो जोंनि अफिसखौ नायबाय दानिया नायलांदो आरो मेन स्टेजखौ जेराव आं दायो मेन स्टेजाव नोंथांमोनखौ लांसै थोरो नायलांदो नोंथांमोनहा गोजान लामा गारि गाखोना फैनाय जुदि ओंखाम बेयाव जाफैनानै हजम जायाखैबाथाय मोनसे बेबस्था दङ आं नोंथांमोननो देखायनो दे बेजों गाखोलाय ओंखारलाय खनब्रै खनबासो बानायदो अब्लानो प्रब्लेमा सल्भ ओंखाम जेसे जागोन बेयावहाय हजम जाखालांगोन माने बेवहाय ओंखामा जादो बेयाव खनथाम खनब्रै थाबायदो ओमफ्राय डेलिगेट हलाव हाबफैदो ओंखाम मा होनोलाय गेसबो जानाय नंला आरामसे डेलिगेट हलाव खोनासंहैदो जिराय फट'खौ गाहाय माबा भिडिअ गाहाय सिनदों ना ओमफ्राय भिडिअ गाहाय नुदों दे नोंथांमोना जेला फैनानै बेयाव ओंखारगोन खनसे अब्लासो मेंगोन जेरै जों दा खनसेयावनो मेंखाबाय जोंहा ओरै मेन गेटआ बानायगासिनो दासो कालार होबाथ' उनाव समायजोबखागोन फैदो सादाखौ नायदो मेन गेट खामानि सोलिगासिनो गेटनिफ्राय हाबबोनानै नै जोंहा जेराव फिरफिला बिरहोगोन बेयो ओरैहाय जागासिनो बानायगासिनो बेखौ बानायहोग्रा बिथाङा जोंहा आदाया नै मा खामानि मावहोग्रा दंखायो नालाय आराम जिरायनानै नायबाय था मायदि सानबेसे नांबावगौ जानो कमप्लिट जानो आरो साननैयाव कमप्लिट जासिगोन नै ओरै जोंहा मोसानाया बेयाव सोलिगासिनो आरो नोंथांमोन देखायनो जोंहा मेन स्टेजआ जागासिनो बानायगासिनो ओरैजाय आरो ओरैजाय मोसागासिनो दासिमबो जाथ'वाखै दिनै जाबाय 26 जानुवारि जाबायानो आरो साननैसोल'सै दाबो जाथ'वाखैनो नै आरो नोंथांमोननो मोसानायखौ देखायनोसै एसे ना मा होनो लोगोफोर नोंथांमोना मोसानायखौ एसे नायलांबावदो जोंहा जाय सार फैदोंमोन भेरगावनिफ्राय मोसानाय फोरोंग्रा बियो बिथाङा दायो फैफिनबाय आं नोंथांमोननो देखायगासिनो एसे उनाव नै बे गथ'आ आंखौ खुलुमखायो मालाय आयौ हालाहां बे फैबाथाय माने खुलुमखायो आरो गथ'आ सार ओरै सासे सार ओरै जोंहा सारा Daulang 3, 4 1 Ada jeneng. Oi. Nah, tung sliding tung. Dah. 4 tung sliding tung. Masih hati.
थ' लोगोफोर जोंना प्रेक्टिसा जोब्बाय दायो जों बाबाखौ नेगासिनो बाबाया जोंखौ लांफैगासिनो नालाय उपायथ' गैया जोंखौ सानफ्रामबो दोनफैनांगौ लांफैनांगौ आधा घन्टासो गोजानखा खनसे फैगासेयावनो दिनैनि भिडिअ एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो जाय जाय फैयो कमेन्ट खालाम फैगोन होननानै नामा बाय बाय